सनामिहु मा खालामदों? नै दखानाव सावमिनसो एवदोंलां। दखानाव सावमिनसो एवदो? आंनाथ' बेनोसैना खामानिया। रेस्ट गैथ'वालै, माबा दोनथ'नोसै खोमा आं ना, दायो हरफिनसै होमबा। दे होमबालाय। दायो कल बेक खालामफिनसै आङो, नेथ'बानो जाबाय आरोना दसे। ओमफ्रायथ' अखा जादोंना बाहेरायाव बिरादनो? हादों हानायालाय, अब्लाबो उफाय गैयाना। ओमफ्राय नों मा खालामदो? आंथ' आरामसो माने आंबो ना नोंखौनो गोसोखांबाय थादों। नंगौ नामा? गोसोखाङा माथो थिनजिया नोंखौ। मा खालामनो बुंफानांगौ जायोना। बिदिबा दसे गोसोखांबाय थाथ'दोलै आंखौ, दोनथ'नोसै ना? दे होमबालाय। गावखौ गोसोखांनांगौनो आङो। अबाव नोंखौ गोसोखांनो थाखाय नोंनि जायगाया आंनि गोसोआव जायगाबो लानांगोन ना, बिदिथ' जायाखै होमबा? अबावथो नों मालानि जुगा नोंखौ गोसोखांगोन आं। एसे गलिहांदों, बावला र'। नायल' नोंनि मेगनाव मोदै फैनो बावला। ओमफ्राय गोसोआबो थुख्रा थुख्रा बायगोन आरोना, आयना बायदि। ओमफ्राय आं जोबोद मोजां मोनगोन। आंथ' नों बायदि जाम्बाखौ आंनि आइयाबो एक्सेप्ट खालामखाया माब्लाबाबो। जुरिसो आंनि आइया। ओमफ्राय आंथ' जिखौ नांगौबाथाय नांगौ, खालामबाथाय खालामनो, अब्लासो मोजां मोनो। आंनि नायगिरि सनामोन, ओमफ्राय नायनानैल' दा थां दे, लाइक मोनसे खालामना होलां दे मोजां मोननायफ्रा। दाथ' आंनि रला एसे बिदिनो बेवहाय, नोंथांमोना अब्लाबो नायलां दे, गाज्रि मोननाङा आंखौ। नोंजों रायलायदों आं नोंजों। आयु एथ'बां लेभेल बारा। आरे नों अखा सिजाबाय थाखो मानो? बयथिं थां, बारा बावैथिं सिदा जिरायहै। खोनाबायना? बेबायदिबा लोमजागोन नोङो। आरोथ' मोजांसो बुंदों आङो। आरे जेबो माथो होबावा। नों खोनायाखै आं गाबज्रिनायखौ? आं बुंदोंखि बिराद अखा हादोंना। हादों, माथो जाखो? नों एसे अखा हानायाव बिदि सिजाबाय थाबाय आरो। सिजादों, माथो जाखो? एनि प्रब्लेम? जेबो प्रब्लेमथ' गैया, थेवबो। ओमफ्राय नोङो अट' नेदों? टट' नेदों नामा? जुदि नों दा नेदोंबा ना, थाबखौनो फैखाया दा। एसे टाइम लायो, माने जोंनिथिं बारा खारनो नागिरा ना। So what? माथो जाखो? जेलासिम फैगोन एलासिम नेगोन आंहा। ओमफ्राय नों बहा थांनो नागिरदों? सोरनिबा आलासि जायो नोङो? ना आलासि जाहैगोन? ओमफ्रायथ' ना, दा जुदि नोंबो टट'खौनो नेदोंब्ला, आंजों गाखोलांबा आंहा भाराया खम जासिगोन ना? 20 थाखायानो जासिगोन, नङाबाथ' 30 थाखा लानो नागिरो हारसिङावनो, नङाबा एखमबा 40। नोंनि 40आनो जा 30आनो जा, मा खालामनो आं दे? नोंबो टट'खौनो नेखादों, मोनथिखाबाय आं। मासेबां रायलायोब्रा, थोद। नोंबो बिथिं थांखागोन, ओमफ्राय नोंबोथ' बिथिं थांखागोनदां, बेखायनोथ' नेदों। नाथाय आं नोंखौ नेयाखैना, सरि, गाबागाव थां। आयौ, नों फंसेखौनो माथोखौ मोजां होलायथारा आरो। रायलायनो थाखाय माथोआनो ओंखाराबा आंना। मानो? मानसिनि खुगाखौ मानो हरदों रायलायनो थाखाय ना? आं एसे मोजां रायलायबाय। नोंनि खुगा रायलायब्रा, नों जायजोंखि रायलाया, बाट नट आंजों, मोनथिबाय? डिस्टार्ब दा खालामलै। आयौ, आंसो डिस्टार्ब खालामदों। माबायदि मानसि, आं एसे मोजां माथो होना रायलायबाय। आंहा अट' भाराया खम जागौमोन ना? दा माबायदि बियो? बे जायगायाव गोदान जाखाथारगोनदां बियो। आंथ' नुफेराखैमोनहाय, आंनो बेहाय फैबाय थायो। आंहाथ' ओमफ्राय बिनिफ्राय थाबायनानैबो थांनो हायो। So what? सोरथो हमथादों? नङा, आं बुंबाय आरो। दा जुदि आरो नोंहाबो मोनाबा नों नेबाय थानोसै। आंनि गोसो, आं जेखि खालामा, जेरैखि जायाबाबो सहैनो हागौ। एसेबांनो? येस, प्लिज थांदोलै। आंनो नोंनि जेबो हेल्प नाङा ना, सरि। अके, बिदिबा नोंनि गोसोसै आरो, एज इउ उइश। आरे आंथ' नोंनि मोजां थाखायसो बुंदोंमोन। माबायदि रायलायनांगौ मानसिजों, बेबायदि जेबो थामिस गैया नोंनाव। अके, होमबा नों आंखौ फोरोंफैदों। सोरजों माबायदि रायलायनांगौ बेखौ मा नोंनिफ्रायसो सोलोंनांसिगौ आङो? And who are you? I don't know. बेखायनो जेबो नांसै आंहा, आरो बे आंनि गोसोसो। नोंनि गोसोआ टट'बो मोना नों बिदिबा, जाम्बा। होद। फैदों, नङाबा आंखौ फोरोङो। मा सानो? खादो नोङो, थांसैया, टट'बो मोनखासिगोन दसे थानानै आङो।
So what? आंनो मानो खिन्थाबाय थादो? नों जुदि थांनो नोंखौ मा लाखिदों आङो? No, लाखियाखै। आङो थांखानोसैबो नै आथिंजों थाबायनानैबाबो थांगोन। अब्बा गोदान फैखाथारदों। बेखायनो रायलायनायफ्राबो जि बाथ्रामिसि रायलायो। बेबायदिनोखा आङो। थांदो गावबागाव लामाजों। आन्दान थांगोन। फैग्रा बेबायदि मानसि लोगो मोनबावबाय। मासेबां रायलायो आं सैथारालै बांद्राय रायलायबा। थै बे अखायाबो ना। अखानि थाखायनो दिनै मानसियानो खम जाबायना। दे गोथाव ना आबै? गोथाव। अखायाबो दिनै मा जाखो? औलै आयं अखायानो मा जाखो दे दिनै? माथो हागागोन ना हागाया जाखो ना बिदिनो थागोनथाय? जानोथाय आयं दिनै नोमायालाय फैया? ओहो दिनै फैथ'नाय नंला बियो आं दा फै बुंखाबायना। दे होमबालाय आयं गासैबो मोजां ना ओमफ्राय? मोजाङाथ' बिदिनोसै मा होननो आरो। गाज्रिद्रायबोथ' नङा आरो मोजाङाबो मोजां नंजोबा गेजेरावनो आरो बिदिनो। अखायानो बिराद डिस्टार्ब खालामबायलै दिनै। only 500ल'सो जाबाय खुनुरुखुमसोलै बेबो। बोथोर मोजांबाथ' मानसि जायोमोन ना। थेवबो दिनैना जासाबबायगोनलै। नङाबाथ' मेरला हस्टेलनिबो बायफैयोमोन ना गथ'फोरबो। बेलासियावथ' बिराद मानसि जाबावसैमोन। दे आरो माथो खालामबावनो। दसेल' थाबावनोसै ओमफ्राय न'आव थांसै आङो। बोथोर गाज्रिफ्रावलाय माथो थाबाय थानोरा। नै आदा फैसाया। नै 20 थाखाल' बिदिजों जानाय नङालै नानि आंनो 20 थाखा नांदेरबावगोन। हाब मा खोथा बुंखो आदा आंनो फैबाय थाथारो 20 थाखानिनो। लादो दे जेबो नङा। नानि जाथारनाय नङा ओरैनो लामायाबो जि गाज्रि बेखायनो 20 थाखायाथ' नांबावथारगोन। आदा आं फैबाय थाखायो आरो माबा नों दिनै थ'थ' मोनैखायसो दस्राखौ नङाबाथ' 20 थाखायानो लाखायो। नों हारसिंखायसो बाव नानि मिथिबाय नङाबाथ' एसे खमानो लाबावगौमोन दाथ' नोंबो हारसिं फैबायना। आरो बिनि सायाव लामा गाज्रियावथ' फैबावनो नागिरबावासो दस्राया। आदा आं बेखौनो होलांथारगोन आरोथ' आंनाव गैखाला खुसिरायानो। नानि जाथारनाय नङालै लस जाथारगोन आंहा। जेबो नङा दे आरो आंहाबोथ' माबा दाथ' खुसिराबो गैया बिनिफ्रायथ' आंहा ससेया थांबावनांगोनसो थाबायनानै। होमबा आरो बै ससेथिं थांलाबा लांजालानोबा। आंथ' हानाय नङालै नानि लांनो माने लामायाबो गाज्रिथारना आरो थांबावबाथ' नोंथ' आरो भाराखौबो खम होबावबाय। होबावगोन माबा आङो। जासिगोन दे आदा आं थांलाय फैलाय खालामबाय थाखायो बेसेबांखिनिखौनो लाखायो। नानि बिदि होनना मोनथिबा आं लाबामोनलै। जाबायसै आदा हामबायसै माब्लाबा लादो अब्लाबो बारा जादोंबा। नानि आइया लां माथारासै आरो बियो। बिहामजो आयै बेखौलाय मालाथो खाब्र'फैलायखि नोंलाय? माबा आं खाहैयाखै बैसिनि रानियासो होफैनायानो आब'मोननिया। हा दानो संबावनोसै ना माथो? दानो संथ'लादां आयै दा मोनायाव एवनोसै। आंहाथ' दहाय ओंखाम जाखांखाबायहाय उखैनायबो मोनासै। आइदै सिङासो नै आंना एकदम दाख्लैनिफ्राय साफिनो हमबाय रम मोनबाय थाथारो। दाख्लै सोरां लाबोनाय मुलिखौ फुनाखै आयै मलमखौ फुनदोंमोनहाय गैया माथो ओरैनो सागाया आरो जाफिनो। दे आयै आं दायो थाव गुदुंजों आराम एसे नाना होगोन। दे बिहामजो। हाबा मेहेराबो अखाबो हाबाय दिनैहाय माब्रै थांखो बियो गथ'आ। खामानिखौबो गावनो मावनो बुंबाय थायोहाय जोंहा आब' सनाया। आयै एकदम बिमाखौबो मावजानो बाबावो ओंखामानो जा ओंख्रियानो जा न'नि खामानिफोरखौबो गावनो आवग्रिजोबथारोहाय मा। बेखायनोथ' बुंबाय थायो आं हाबासोना आंनि नायल' जाल' सासे रावनिबो नोजोर दानांथों होननानै। बेथ' मिथिबायना आयै जेब्लानिफ्राय मेहेराबाया जोंनि जिउआव फैदों माखासे मानि दुखुखौबो जों बावगारबावदोसो। दुखुनि समब्लाबो फिसालानि मोखांखौ नायब्लानो जोङो बावगारजोबो। नाथाय बिहामजो आबौआथ' जोंना नायल' जाल' सासेल' नङाहाय। आंथ' गिनायसो मोनो माब्लाबा जुदि मिन्थियोब्ला मा जागोन। हरखाबै जुदि माब्लाबा आबौ सासेयाबो जोंनि सेराव नुजाफैयोब्ला। नङा बिहामजोआथ' आरो मिन्थियानोबा बिहामजोआथ' मा रावबोआनो मिन्थिखाया आरो बे बाथ्राया माब्लाबाबो सिगाङावबो फैखानाय नङा।
माबा ओमफ्राय आयै दा मेहेराबा फैबा आलु बाथोनल' रुनोसैहां बेजोंनो जाथोसै आयै मा जाखो आयालाय नै आयै औ बिहामजो र' दसे थाना मेहेरनो फन हरनोसै आं